खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननि थाखाय जोङो मोनसे दिनै ब्रेकिं निउज लानानै फैदों आरो बे ब्रेकिं निउजआनो जाहैबाय दिनै क'क्राझाराव फैगोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी जारिमिनारि बर' गोजोन गोरोबथा सानाव सागान जानाय उनाव गाहाय मन्त्रिखौ साबायखर बावनो थाखाय खुंनाय जादों देरहासार फोरबोखौ मोनथिनो मोननाय बादिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ दिनै 12:30 रिंगायाव क'क्राझारनि जांख्रिथाय फोथाराव खुंनाय देरहासारनाय फोरबोआव नुजाथिफैगोन। लोगोसेनो भारतनि मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो फैगोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बे देरहासारनाय फोरबोखौ खुंनाय जादों खारगाव टेङापारानि गुवार फोथाराव। लोगो लोगोनो आसामनि दाब दाब जायगानिफ्राय बर' रायजो राजाफोरा क'क्राझार फारसे रावना होनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो मोनथिनो मोनबावनाय जादों जे भारतनि साखाथियाव थानाय हादोर नेपालनिफ्रायबो बर' रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। ओरैहाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा 12 रिंगायाव गुवाहाटीनि बरझाराव थानाय लोकप्रिय गोपीनाथ बरदलै उरां गाथोनाव मोनफैबाय होननानै सुलुंफ्राय मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांखौ उरां गाथोनाव बरायो। बरायनाय समाव आसामनि रायजो बेंगिरि बिथाङाबो दंफायोमोन। रोजा रोजा बर' सुबुंफोरनि ज' जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बुंनाय जादों दि खमैबो 9निफ्राय 10 लाखसो सुबुंफोरा थुबुर जानायजों क'क्राझारनि जांख्रिथाय फोथारा गोम गोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबैयै कार्बि आंलं, धेमाजि, सनितपुर, लखिमपुर, उदालगुरि, बिश्वनाथ बायदि बायदि गोजान गोजान जिल्लानिफ्राय बर' सुबुंफोरा क'क्राझाराव मोदी बिथांखौ बरायनायखौ नायनो फैदों होननानै नुनो मोननाय जादों। बर'नि थामथि गोरोबथा जानायनि उनावनो बर'नि जायखिजाया जेंनाया सुस्रांजागोन होननानै मिजिंथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिआरनि उननि खामानिखौ मावनो जागायजेनबाय। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम आरो खनसेबाव आं फोरमायनो नागिरदों दिनै क'क्राझाराव फैगोन गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी जारिमिनारि बर' गोजोन गोरोबथा सानाव सागान जानाय उनाव गाहाय मन्त्रिखौ साबायखर बावनो थाखाय खुंनाय जादों बे देरहासार फोरबोखौ। मोनथिनो मोननाय बादिब्ला गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा दिनै 12:30 रिंगायाव क'क्राझारनि जांख्रिथाय फोथाराव खुंनाय देरहासार फोरबोआव नुजाथिनानै बिथाङा बिबुंथि लाखिगोन। लोगोसेनो भारतनि मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो बेवहाय नुजाथिफैनानै बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन होननानै जोङो मोनथिनो मोननाय जादों। दिनैनि बे देरहासारनाय फोरबोखौ खुंनाय जादों क'क्राझारनि सिङाव थानाय खारगाव टेङापारानि गुवार फोथाराव। लोगो लोगोनो आसामनि दाब दाब जायगानिफ्राय बर' रायजो राजाफोरा क'क्राझार फारसे रावना होदों नरेन्द्र मोदी बिथांखौ नायनो होननानै। आरो लोगोसेनो ओरैहाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा 12 रिंगायाव गुवाहाटीनि बरझाराव थानाय लोकप्रिय गोपीनाथ बरदलै उरां गाथोनाव मोनफैबाय होननानै जोङो सुलुंफ्राय मिथिना मोनदों। आरो बिथांखौ बे उरां गाथोनाव आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथांजों लोगोसे आसामनि रायजो बेंगिरि बिथाङाबो बिथां मोदीखौ उरां गाथोनाव बरायो होननानै जोंनि खौरां मोननाय जादों।